गुबुन काटा बियाबाव जेरै जों दिनै खामानि मावनो थाखाय दिनै ओंखारबोदों जोंनि माबायाव सम काटायाव जोबोर गोग्लैसोनाय गोदोनिफ्रायनो जेबो 17 बोसोर हाग्रामा सरकार बिपिएफ दला माबानानै जेबो उन्नति जायाखै दा जों दायो दल हिसाबै गोदानै जों आइजो माहारि जानानै सांग्रां जाबोदों आरो गाज्रि बायदिसिना जाबोर जाला बेफोरखौ जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय थि जानानै बेखौनो ओंखारबोनाय जादों। एबार बिथां कातिराम बर'खौ देरहागोनखौ आं दाथ' 100% होननानैनो बुंजायो। जोंनि बे दोलाव बयबो गुबुन गुबुन हारि माहारि बयबो खौसे जानानै ओंखारबोदों आरो सामफ्रामबो इउपिपिएल दोलोआवनो जयेन जाफैनायखौ जों नुबोगासिनो दङ। बेनिखायनो जों कातिराम सारखौ देरहागोन होननानै जों आसा आरो आं मावबोनो हायाखै होननानै सानो बिथांमोना आरो एनायनि नों आं बायदिसिना बेलेग बेलेग गाज्रि माबा साननानै बिथांमोना दाबो मोजां खामानि मावबोआखै आरो गावजों गाव एनायनि नों गुबुन आं गुबुन बायदि पार्टिनि खोथा साननानै बिसोरो एनायनि खालामबोगासिनो दङ आरो जायगानि जेबो मोजां मावाखै लामा सामा जेबो फाहामाखै बिथांमोना गावसोरल' फैसा थाखा गावसोरल' जाख'नायखौ बिथांमोना मावबोदों आरो मालाय टाउनाव माबानि बक्स खालामनानै दोनो बाखय जेराव मेराव गारनो होआ Dan. गिबियावनो नोंथांमोननिसिम चेनेलनिसिमबो साबायखर बावबाय बसुमतारी प्राइमारि जानानै दा जोङो साफाय अभियानखौ बेखायनो लानाय जादों जे जोंनि ओनसोलाव गोबां खना खनला जेरावनाखि सक पाहार दङ बेफोराव बहुद प्लास्टिक जमा जानानै बिदिनो जेराव मेराव थांनानै आबादथिलिफोरावबो बाहागो लाहैजोब्बाय बे प्लास्टिकफोरा बेनि जाहोनाव माने आबादनिफ्रायबो माखासे बिबांनिफ्राय जों खम मोननायखौ नुदों बेनिखायनो जोङो दिनै गासै रायजो राजाखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे जोङो गावनो साफाय खालामनानै दिन्थिबाय जाहाथे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बेबायदिनो साफा खालामलायनानै गाव गावनि ओनसोलखौ थिगै लाखियो मोजां आबहावा सोमजिहोनो हायो बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। आं निश्चय सानदों जों दि बेबायदि आरो खेबनैसो लाबावनो हायोब्लानो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा बिदिनो बयबो मावलांगोन आरो लासैनो बयबो मावनानै जोंनि ओनसोलनि जि बारहावा बेफोर मोजां जालांगोनखौ आं आसा खालामदों। दा बिथांनि देरहानाया जोंनि मावनाय आरो जोङो गासै ओनसोलनि मावथिफोरनि मावनायखौ नायोब्ला बिथां देरहानाया कास्टां जाबाय आरो दिनैसिम गोदान गोदान जायफोर बिथांमोना जयेन जाफैदों बिथांमोनाबो माने गावनि आंगो हानजा हिसाबै बाहागो लानो खामानि मावगासिनो दङ। बा फैगोन इलेक्सन समसिम आरो गोबां मानसिया माने गुबुन दलखौ नागारनानै फैनायखौ जों नुहुरदों बेनिखायनो बिथाङा देग्लाय जे बागानपारा समस्तिनिफ्राय देरहागोन बे कास्टां जाबाय। दा बे कन्टेस्टआ बिथांमोननि जिखिनि मावनाय बेखौ जोङो नुबोदों जे गुबुन हारिनि मानसिफोरखौ बिथांमोना बांसिन नाजाबोयो बेवहाय दा बिथांमोना गोदोनिफ्राय फैसाजों गेलेबोदों हिसाबै देग्लायबो फैसा होनानैनो आवगायनि बायदि भटखौ मोनफिनगोन होनना आसा खालामदों नाथाय जोङो थाखा फैसा गैयालासिनो इउपिपिएल दल हिसाबै जिखिनि खामानि मावदों जि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों बेखौ नायोब्ला देग्लाय बिपिएफआ जानगार जागोन बिथांमोना बे सिटखौ मोननाय नङा बेखौ आं मिथियो। अखानाय गिसिना आरो सिङाव अन्थाइ गोजाना केरासिना ओरैहाय